भारत हाखतरनि मिनिस्ट्रि अफ होम एफेयार्स साख्लायमातै रायजा सायातै त्रिपुराव हाबै तंनाय बांलादेशी रंनो दाति दाति खाई साई नायतुगै थुमुई किफिली रहनानै सानमुं ताव बचयाख कक्टमा कासे फाकिया मुंगिया कामी आर दि ब्लग आमचाइयो त्रिपुरा मथानि साक्तार मुंबाय तिनि हान्योहाय ब्लगनि भिडिअनि थानिव डेपुटेशन लेखा इलिगेल इमाइग्रेन्ट्स तंमनि रंनो नरनानि बागै भिडिअनि थानिव अ रेली खाई डेपुटेशन थानि तंखा TTAADC नि EM कमल कलय तंखा मुंगिया कामी ब्लक कमिटिनि प्रेसिडेंट महेश देबबर्मा ताई दिलीप कुमार मुंदानो खबै जुदा जुदा आदब रक सारा त्रिपुरानि लगे लगे नरक जतन साइमानो थांनाय 19 मेवो मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स चिनि होम मिनिस्टर अमित शाह जीनि साख्लायजा रायजा सायाखे इंडिया नि बिसिङो बांलादेशनि निनि रिफ्यूजी इलिगेल माइग्रेंट जाय म्यांमारनि रोहिंग्या पाकिस्ताननि अफगानिस्ताननि जे फानो तंथुन बरनो नायतुइ कारिनानि बरनो ताय दाक्ति दाक्ति डिटेंशन खाय डिपोट खाय रहरनानि बागै जे नोटिफिकेशन कारिलाकमानि आबनि त्रिपुरा हाफांनि सामुंनो तै जों बेलायखे सन्तुष्टया जों हाफाङा तंफानो सिनि त्रिपुरा मथा पार्टी नरंनो खना सारा त्रिपुराव सालथामबारै सालनैबारै विभिन्न जायगायाव माइके जों ब्लग डेपुटेशन एसडीएम डेपुटेशन पुलिस स्टेशन डेपुटेशन जायगाय दङ जों दिनै हायना याक्तै जिनि आरो त्रिपुरा हास्टेनि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक साहा दिनै थानि जिनि सानमुं भारतबर्षनि मिनिस्ट्री अफ होम एफेयर्स नि साख्लायजाक अ रायदानो तामनि बागै नरक किसापानो सामुंतांगिया ताबो जुरातै खरबसन नायतुक मांखा बरो बरो तंग आबारनो नायतुगै कारनानो बागै जों दाक्ति दाक्ति सानो आबन बागै जों तिनि मंगिया कामी हातिवो तिनि जों गोबांमा ओ हातिवो फालिजानाय पाइफायनाय लुखरक जतर चिनि त्रिपुरा मथा पार्टी न हामजागनाय बतंग हामजागियाबो दं तो फानो ओ इलिगेल माइग्रेंट रायजा सायाका हाफायनाय रकनो दाक्ति दाक्ति नायतुगै किफिल रहनान इस्युओ जतन फाइ जों बाक्सा दिनै रेली हिमबायबायखा खरांथि साबायखा जों खायो दाक्ति दाक्ति न चिनि हास्टेनि मुख्यमंत्री डॉक्टर मानिक शाह जी अबनति सामुं तांनाय जों साइमाखा अलरेडी थानाव जत जागानो थानानि बरक जों साइ दङ जे अब हाय सन्देहजनक कोनो যদি ব্যক্তি तंखांके बा कोनो फैमिली तंखांके रायजा सायाखा तंगै दङ आबरकनो बरक नायतुइ कारणे एसडीएम थ्रु থেকে बरकनि कागजपत्र जाथाय खायजागनाय जों आबनो दाक्ति दाक्ति तामनि खायजागि आंनि तं जों गोबांमा थानाव न बुमुरो रोखा तो फानो बरक खायजागि आंनि तं आबनो तै थेनागो तमुंनो दाक्ति दाक्ति खायजे हेगे जों चिनि YTF बरक हाबो अंखारनाय बरक जे बुमुं जों मांखा जों आं आगेनो साका चाकमागा रामजाय जों 16 जननि बरकनि चिन थानि लिसक बायखा तंमुंनो दाक्ति दाक्ति जों आबो थानाव बरहरजा तमुनो आबरक जुदि दाक्ति दाक्ति सामुं खायजागि हांगे जों दाक्ति दाक्ति चिनि YTF रक नायतुगनाय आ जराव तमुनो हाफां जुने आइन श्रृंखला जुदि हामियाव खाके आबा हाफां दायंनाय आन बागैनो सारा त्रिपुराव अबायके चलै तंग चिनि मंगिया कामी वहाय जों आबन बागैनो रकनो फाइनाय साला चिनाव तैताय बसबा कतरनाय चिनाम छया न जतन न सारा त्रिपुरा लोकरनो अबायके सबा खायबेन बागै चिन खबर हामबाय गुबुननि पार्टीनि बर'राव फायलायो सार जोंबा मुंसासि सायमानलिया नरक सामाय जोंबा मुंसासि सायमेले जों हायसे मा तंसु सिनि भबिष्यत सेर नरक तंगु सिंगे तंगे नरक भबिष्यत सेर संनाय आरो माने टिपसानो सौ चुंताबक सिंगे तंगनि जरादा आसामो नायदि राजस्थानो नायदि यूपीओ नायदि निनि गुजरात नायदि निनि ओरो हेमंत विश्व शर्मा बाहिके सामुं तां तंनायदि सिनि ओरंके आसुक बांलादेश बॉर्डर कबांमा आसुक सारा बছর बिसि गोबां रमै इंडिया मुजिब चुक्ति बास्तबायन खायदि टिएनबो एकर्ड बास्तबायन एटीटीएफ एकर्ड बास्तबायन खायदि एनएलएफटी एकर्ड बास्तबायन खायदि चिरिबो आ समस्त दाबि रगनो चिनि अबो विदेशी वितरण रगनि कक तंगो जोंरा चिनि हाक सेकजाकमानि चिनि तंथाय सेकजाकमानि चिनि मानथाय सेकजाकमानि अबरक दङ चिनि त्रिपुरा एकर्ड चिनि त्रिपुरा एकर्ड महाराजानि त्रिपुरा एकर्ड बाहायनो आज आगो बाहायनो दङ ताखुते बुखुक सं आरो बाहायनो चिनि मानथाय
chini ha direct fund right chini ha ni odhikar o ha ni odhikar ni bising chini economic right obotiro ni bising no aro chini man thai tongo aro chini khorang 30,000 tongo baksa sai tongo buko Memorandum Tipra ekot bo phorungnai nung Khaiwi joto bai nung chipa phorungnai abo sadi Tipra saro tini thansang khage in joto no phaidai chung tabo sara Tripura ni Tipra saro thansang khangke chung tini khanana ni man thai nai manu ta ko te bako oro boichono chokrai khai tobo boichono chokrai khai tobo tomo Tipra saro ngabo ni man thai ni ke oro 80 jun ni hai tangang nai Bro, sini man thainya na bagi da ase jun hai dangang nai us kang norok interview khana jati jangga ongoi man to mon bro ne man thaina ke sini man thaina ne bagi jati dangang lai ne ka khaine ro jati danga khaine ro bro ni hai hapaji sini aro se hapaji rang pochi sara dairi nai andro sobagan ni nai thari bagan ni nai nono hairi nai nono BPL khaine nono adobe khaire nai hanai sini participate nai patio thangile tamni siring so andro sobagan manna ba sini samasya samadhan nai sing BPL thangba ba sini samasya samadhan nai sing aboni bagaino boinge chonok man thaire di kisam misam man thaire buku bondo khari kota শারীরিক বনে খরং তাতি শারীরিক বনে মান তাইনো সামনে বাগে বনে সিরিং খাইদি আবনি বাগিনো টিপ্রা মথানো হকে সবাইনানি কাইসা চক্রান্ত খায়ু বুঝিনানি নাঙ্গো জাগাও মান গাগে না দে কিন্তু তংমা নাঙ্গাই থানচাও চিনে মান থাইনি বাগে চিনে দাবি